Hey guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोनखौ बे आंनि गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों खनसे स्राय बराय हरनाय जाबाय आरोना. So नोंथांमोना मारै दङ? आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ. आरो दिनै 26 जानुवारि. So बयखौबो Happy Republic Day. So दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय. नोंथांमोना नायलांबाय था. माने दिनै जोङो 26 जानुवारिनि मुङाव एसे माने फिसा पिकनिक जाहैनो नागिरदों आरोना. So नोंथांमोना दिन्थिलांबाय थागोन अननानै नोंथांमोना नायलांबाय थादो. तो बिदिबा नों भिडिअखौ स्टार्ट खालामनि. Guys nih, dan ini kaja ini jangan nana, labai nih masih. Aku main, bedar gue labai, barang masih ada semua bedar, main aja. Nih, bedar gue labai, sama bedarku. Nah, mana jeung noni main gue langkah kenar nah. Nah, nih guys, bisa deh fugas semua, dauku fugas sakai, sepak lam sakai. Nah, bisa dauku fugas semua naik nih, deh gudung. So guys nih, jangan dua lakas kemarin tahu labai, sungkai labai. Mana jeung ini main di kanan langkah nana bedar fugas, baik sungkai nana. So guys nih bedar di jabai, jeung gedan lagi, gedan langsung, nggak lagi tadi. So guys, jam segini kadang sini sih, kadang kemana nih deh, ini aja. Set nih jangan kamu ini tahu apa? So guys, दा जों बेदरखौ गोदाखांबाय आरोना. So जोङो दा बेदरखौ गोदाखांनानै लाना थांसिगोन. So नोंथांमोना नायलांबाय थादो, भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो. Nah, aku dang biar thằng ini. Ha? Ya deh. Ini Allah 26. Ha, tak boleh. Tidak na? Ha. So guys, दा आङो बेयाव मोनफैबाय आरोना. नोंथांमोना नायनो हागोन. नायलांदो नैयाव 26 जानुवारि खाय माने मानसिफोर फैगोन होननानै माने बिसोर दखान बहायखाबाय आरोना. So दिनै मानसिफोर फैगोन. नायगोन. हाय गय दे. तो दुकान दी बहायसो नी. दुकान है पान दुकान. ini बिथाङाबो दखान होफैदों. गाइस माने आंना माथोआ एसे गोदोदों आरोना दा माने गगा मोनगासिनो दं आरोना. So बेनिखायनो एसे माथोआ गोदोदों. नायलांबाय थादो. नायनो हागोन नै दखान गोजा. नैबे ब्रिजआवनो माने फैगोन नायनो फैगोन आरोना मानसिफोर दिनै. So बेनिखायनो मानसिफोरा दखान होदों आरोना. So गाइस नायलांबाय थादो. गाहायाव ओंखारलांसिगोन माने नैबेजों ओंखारलांसिगोन आरोना आं ओरै थांना बैयाव थांसै आरोना. So नोंथांमोना नायलांबाय थादो. नायनो हागोन नै बिराद रांखां आरोना गाइस.
दुद्रु नागिरोलै माथिया दामानि मा जादों माने गगा मोननायखाय गोदोनानै दङ दिनै बांसिन गोदोनाय बायदि मोनदां गावखौनो गाव स' सरि आरोना गाइस मा खालामनो नायनो हागोन नै स' गाइस दा आं थांगासिनो दं आरोना माखासे अट'जों फैबाय ओमफ्राय आं दा बाइकजों फैबाय आरोना नायलांबाय थादो दासो मर्निं माने बारा जायाखै 11ता जाबाय आरोना गाइस थांनो हागोन आं दा बै गाहायाव थांगासिनो दं आरो ओइयाव दा गाइसमोन बेयाव माने जोंना पार्टि एजेन्टआ दं नोंथांमोना नायलांबाय था जे रबार बागान गोजा नै नायनो हागोन गाइस गाइस नै जोंना पार्टिया बेयावनो दङ फाइनालि दा जोंना नै संनाय खुरनायनि रेडि खालामहांबायानो नायनो हागोन नोंथांमोना दा संसिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो नायनो हागोन नै अरखौ दासो माबाहांदों नै जे गाइखेर लाबोदों साहा लोंनो लोंगोरसिगोन स' गाइस दा आङो माने दखानाव थांगासिनो दं आरोना माने जोङो डिसप'जेल ग्लासखौनो बावबोबाय माने साहा लोंनो बा दै लोंनो खारनाय बहुद उसुबिदा जाबाय थ' बेनिखायनो आं बैयाव दखान दं होनदों मोनसे थ' बेयाव आं थांना नायनि मोनगोन ना मोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो नायनो हागोन नै बेयावनो दखानाव सोंना नायनि बेयाव सोंसै आरो आं बे दखानाव मोजां ग्लास আছে गारि खाबो ग्लास नाय स' गाइस बेयाव गैया आरोना आङो जे थांनांसिगोन उपाय गैला स' गाइस दा आङो बायना लाबोबाय नै डिसप'जेल ग्लास 20 थाखानि 20ता स' जों बेजोंनो बाहायनांसिगोन उपाय गैला बावबोबाय नालाय स' नोंथांमोना नायलांबाय था स' गाइस दाबो बारा मानसि फैथ'वाखै आरोना बेयाव फैगोन माने एकदम दिनै एकदम नैयाव फुल जाजोबगोन आरोना थ' नायलांबाय था बिजाय संगासिनो दं आरोना ओंखाम ओंख्रि आरो साहा फुदुंदों साहा लोंग्रोनोसै दा साहा लोंनो टाइम जाबाय स' गाइस जोंना दा साहाया रेडि जाबाय नै साहा लुगासिनो दङ दा जों साहाखौ लोंसिगोन नै साहा लोंसै एकदम पियर आरोना गाइस गाइखेर साहासो लाबोदोंमोन जोङो न'निफ्राय नायलांदो गाइस नै बिदि जिरना लोंगासिनो दङ नायलांनो हागोन नै लोंगासिनो दाबो लोंखाङाखै नायलांबाय थादो स' गाइस दा जोंना नै ओंखामा मोनबायानो नै नायनो हागोन दोसे संखांबायानो आरो गाइस नैबे जे बेदर संनो थाखाय रेडि खालामगासिनो गाइस नै ओंखामा बिराद बरिया जाखादों नायदो नै स' गाइस नै बिजा बेदर जानहांबाय नायनो हागोन नोंथांमोना नायलांबाय थादो मारै सङो नोंथांमोना दिन्थिलांबाय थागोन आं माने डाइरेक्ट दोआव होखाबाय नै थाव संख्रि होनानै नै दा दाखिनि खोबना होबाय आरोना बयल खालामग्रोसिगोन बेनि उनाव नैयावबो दाउ बेदर संनो रेडि खालामगासिनो दं नै थाव होदों पियास होदों नै नायनो हागोन जाहांगासिनो दङ अमा बेदरा जेबो होथ'वाखै आरोना गाइस बेयाव दाबो आरो नै बिजायबो दाउ बेदरखौ होबाय नायनो हागोन नै होगासिनो दङ स' गाइस नैबेयाव दा संख्रि होबाय नै हालदैबो होबाय गाइस नै सब होखांनानै दा दसे खोबनानै होबाय बेखौ फ्राय खालामगासिनो दं नायलांबाय था नै अमा बेदराव दासो दै होदों नायदो नै नायलांबाय था गाइस मोन एकदम इउनिक जागोन आरोना दिनै नोंथांमोननो दिन्थिलां स' गाइस नै दै होखांनानै दा जों मेवा गोरान होबाय नै नायदो नायलांदो गाइस मोन नै स' गाइस बेखौ मेवा होखांनानै दा दसे खोब बे दाउ बेदरावबो होबाय मस्ला मस्लि जिरा
meat मस्ला, red chili. So guys दा बेयाव संबाय संना दोनथ'बाय. So दानोथ' मोनथ'नाय नङा नालाय. So दसे बेरायना फैनोसै आरोना guys. नोंथांमोना नायलांबाय था. आं दिन्थिलांगोन. So guys दा नै फैनानै दा नै जों गामिनिनो नोंथांमोना नायनो हागोन नै नायदो गोगोम आरोना बिसोरनि पार्टिया गाइस नायनो हागोन नै खमबाबो 20-25 जनसो जाखागोन आरोना so नोंथांमोना नायलां so guys नै बिसोरना मालाय मानै गाहाम गाइस माने बिसोरना पार्टिया गोगोम जागोन आरोना so आंबो मोनोबा दा so guys माने बिथांमोनाबो दिनै पिकनिक जानो फैदों आरोना 26 जानुवारि नाव माने बयबो खुसि जादों आरो ओंखायनो so नोंथांमोना नायलांबाय था आं एसे बेरायहैनो नागिरदों so guys आंना दिनै माथोआ माने बिराद गोदोगासिनो दं आरोना गगा मोननायखाय बेनिखायनो भइसआ बारा क्लियार फैयाखैबो जानो हागौ थ' बेनि थाखाय सरि गाइस नै बिथांमोनाबो पिकनिक जानो फैदों दादा আপোনালোক ক'ৰ পৰা আহিছে এই উৰিয়ামঘাটৰ পৰা মানে বিথাংমোনা পিকনিক জানো ফিডিং আৰনা 26 জানুৱাৰী নাও তো ঠিক আছে তো গাইস নাইलांबाय था so guys नायलांबाय थादो आं एसे बैजे थांनो नागिरदों नैबे आवगोल जाय तो नोंथांमोना दिन्थिलांगोन नायलांबाय था so guys नै बेयावबो दखानफोर दङ नायनो हागोन बिजाबो बाइकफोरा नै पार्किं खालामना दोनदों so बिजा दखान गोजा आरोना नैबेबो साना दखान नायनो हागोन बिजाबो दखान so guys नै बिजा माने जान्दी मुन्दा जागासिनो दं आरोना नायनो हागोन 26 जानुवारि नामाव so नोंथांमोनाबो फैनानै गेलेनो हागोन so guys नै बेयावबो मोनसे पार्टी दं आरोना नोंथांमोना दिन्थिलांगोन आं guys नै बिजाबो मोनसे पार्टी दं आरोना बिथांमोनाबो पिकनिक जानो फैदों सेंग्रा बिथांमोना बायद' आपनालोक ক'ৰ পৰা আহিছে बुकाजान 26 জানুৱাৰীৰ কাৰণে पिकनिक खाब আহিছে ना so बिथांमोनाबो पिकनिक जानो फैदों आरोना so नायलांबाय थादो so guys नै बिजाबो मोनसे पार्टी दङ नै बिथांमोना दासो मोनफैदों नायनो हागोन guys नै बिथांमोना दासो फैदों दादा आपनालोक ক'ৰ পৰা আহিছে আমি নাওজানৰ পৰা মানে 26 জানুৱাৰীৰ কাৰণে पिकनिक खाब আহিছে ঠিক আছে এতিয়া আহিছে না so नै बिथांमोनाबो 26 जानुवारि मुङाव माने पिकनिक जानो फैदों आरोना बिथांमोना नावजाननिफ्राय फैदों माने बहुत पार्टी फैगोन आरोना दाबो फैजोबाखै फैबाय थागोन दासो फैजेनदों नाने so guys नोंथांमोना नायलांबाय था दिनै भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन guys नै बिथांमोनाबो लाहार फाहार जागासिनो दं आरोना नै बिथांमोना दा बयलार सावगासिनो दङ माने गांखौ सावस्रेमदों आरोना बेनि उनाव गोदासिगोन so guys दा जोङो बैजा बेरायना फैबाय आरोना मोनथाम मोनब्रैसो पार्टीफोरजों माने सोंना फैबाय रायलायबोबाय so दा जोङो जोंनि थानाय जायगासिम थांफिनगासिनो दं आरोना so नायलांबाय था दाबो मोनथ'वाखै नै संगासिनो दं आरोना so नोंथांमोना दिन्थिलांबाय थागोन आं अननानै नोंथांमोना नायलांबाय था so guys नै अमा बेदरा रेडि जाहांबाय नायनो हागोन एकदम so guys नै बिजाबो दाउ बेदरा जाहांबाय नायनो हागोन guys एकदम so guys अमा बेदरा दा फाइनाली मोनबाय दा नै नायनो हागोन एकदम थाव साव होआलासिनो एकदम बयल आरोना गाइस नायनो हागोन नै so guys दा मोननैबो बेदरा मोनबाय आरोना दा मोनसे जोङो संबावसिगोन नै रेडि खालामदों नायनो हागोन गाइस नै लाव बयल खालामगोन गाइस मेवा गोखैजों नोंथांमोना नायलांनो हागोन लाव बयल खालामनो थाखाय रेडि खालामबाय नायनो हागोन guys नै बेदर हांबावबायसो अमा बेदर नायदो नोंथांमोना नायलांनो हागोन एकदम दिनै धामाका जाबाय आरोना गाइस मोननै so guys नायनो हागोन नै संख्रि सारबाय बेयाव दा हांगासिनो दं आरोना गाइस नै बेजे बयला जाहांगासिनो नै नायनो हागोन so guys नै जाहांबाय नै खामहांदों दासो guys नायलांदो नै जाहांबाय
So guys, finally जोंना दा बयला मोनबाय नै guys नै बेदर हांनायानो जोंना बुजियानो बायला जोब्बाय नायनो हागोन नै guys finally दा नै जाबाय अखोनैजों नुनो नागिरला नायनो हागोन नै मोनबाय आरोना guys दा finally जोंना मोनजोब्बाय आरोना बेदराबो मोनबाय ओरै बयलाबो मोनबाय ओंखामबो मोनबाय दा जोङो दसे थाना जासिगोन स' नोंथांमोना नायलांबाय था guys नै बेजों नायनो हागोन थालिर बिलाइ सुगासिनो दं माने जों थालिर बिलाइयावसो जागोन नालाय स' बेनिखायनो आरोना नोंथांमोना नायलांबाय था दा मा जागोन दिनै भिडिअआ नैबे जे थालिर बिलाइ बावगासिनो दङ ना दिनै जोंनियाव जिरायना जासिगोन आरोना नै नायलांदो गाइसमोन गाइस नै नायनो हागोन बिलाइ बावगासिनो दं आरोना गाइसमोन नै जासिगोन गाइस नै जाहांबाय रेडि नायदो नै जागासिनो दङ बिथांमोना नायनो हागोन गाइस थ' गाइस जागासिनो दं आरोना जों नायनो हागोन guys boy boy pada budung tren mana mah नै बिथाङा जागासिनो दङ गोथाव नङा नङा गाइस ओरैबायदि टेस्टिखा माने जाबाथाय जाबाय थानो लुबैनाय आरोना गाइसमोन गाइस नै बयबो जानो बेस्थ' नै guys, एकदम टेस्टी टेस्टी सो गाइस जाखांबाय जोङो नायनो हागोन सानैसो दंबावो आरोना जानो नै बिथांमोना जागासिनो दङ आं दा जाखांबाय नै आखाइखौ सुहैनोसै खारबाय थादो नोंथांमोना सो गाइस जों दा आखाइ सुबाय आरोना बिराद जाबाय गाइसमोन स' गाइस दा जों दसे थाबावसिगोन बेनि उनाव जों थांसिगोन आरोना स' नायबाय था स' गाइस दा नै गय जानोसै नायनो हागोन बायद'जों गोगोम जाबाय नालाय स' गयखौथ' जाखानांसिगोन नङाबाथ' आं गायबायना जानोसै आरोना गाइस भिउआ नोगोद मोजां स' नोंथांमोना जुदि फैनानै पिकनिक जानो गोसोबा फैनो हागोन नायलांबाय था दिनै बहुद मानसि फैदों गाइस पिकनिक जानो दा जोंथ' जाखांबाय दसे थानानै थांसिगोन नालाय दासिमबो गोदान गोदान फैगासिनो दं आरोना गाइसमोन नायलांबाय था गाइस नै बेयावथ' दासो हांसो होगासिनो दं दासो नै बिथांमोना दासो नायनो हागोन हाय गयदो
नै बिथांमोना दासो फैदों बारा गोबाव जायाखै थ' जास्ट बिथांमोना बेदर गोदागासिनो दं आरोना दासो नायनो हागोन नै एकदम मजा आरोना गाइस बिसोरा हरबायसो दादा আপোনালোকে আমি হৰপথাৰ हरपथार स' गाइस नै बिथांमोनाबो हरपथारनिफ्राय फैदों स' আপোনালোকে কিহৰ কাৰণে আহিছে মানে माने बेंकनि सार्भिस मावग्रा माने एमप्लयार आरोना स' बिथांमोना दिनै बन्द'खाय माने पिकनिक जानो फैदों आरोना गाइसमोन ओंखाम संगासिनो दङ नै बिथांमोननि बक्सआ नायनो हागोन नै गाइसमोन नै बिथांमोनाबो जानाय लोंनायनि लाहार फाहार जागासिनो नै मारै गोथाव जादों जायाखै एकदम बरिया 100% नै नायनो हागोन नै बिथांमोना नै रानगासिनो दङ नायनो हागोन नै एकदम जानाय होगासिनो दं आरोना धामाका गाइसमोन नै एकदम नायनो हागोन नै गाइस गोथाव जादों जायाखै एकदम ना गाइस नै नायनो हागोन जागासिनो दं गाइस नै एकदम माने दाखोनियावनो जाबाय आरोना गाइस नायनो हागोन नै बिथाङा नायदो नै थ' गाइस एकदम धामाका आरोना दिनै बिथांमोनाथ' एकदम दामनाय देनाय माने बुंनोनो नाङा एकदम गोसोखौनो माने मोजां मोनलायदों आरोना गाइसमोन एकदम स' नायलांबाय थादो स' गाइस फाइनालि दा जों जाखांबाय लोंखांबाय नालाय बेरायबायबो दसे दा जों थांसिगोन आरोना थांनो ओंखारबाय जोंना रेडि जाजोब्बाय आरोना गाइस बिजाय नै नायनो हागोन जास्ट थब्लाबो गोसो होगासिनो दं आरोना गाइस दा जों थांनो ओंखारबाय होननानै थब्ला थब्लि लाजोब्बाय बयबो जोंना पार्टिया नै नायनो हागोन गाइस सस गाखोजोब्बाय आरोना नायलांबाय थादो स' गाइस जों थांगासिनो दङ नायबाय था नायनो हागोन नै जोंना पार्टिया एसेबां आरोना गाइस नै बिथांमोनाबो जागासिनो दं आरोना बायद' আপোনালোক ক'ৰ পৰা আহিছে स' बिथांमोना उरियामखानिफ्राय फैदों आरोना स' আপোনালোকে কিয় কাৰণে আহিছে ইয়াত पिकनिक खालामलाय स' बिथांमोनाबो माने 26 जानुवारिनि थाखाय माने पिकनिक जानो फैदों आरोना गाइसमोन नायनो हागोन उरियामखानिफ्राय स' खाय थागक गाइस जों नैबेयाव गाखोलांगोन आरोना बिराद गोजौखा गाइस नायनो हागोन एकदम इसाम नायलांबाय थादो गाइस नायनो हागोन नै जों गाखोलांगासिनो दं आरोना बिराद रांखांखा गाइस स' गाइस फाइनालि दा जोङो गोजौआव फैबाय आरोना गाहायनिफ्राय स' गाइस नायनो हागोन नै बिजायबो माने नैबे अन्थाइखौनो लाबोदों आरोना बे क्रेंजों होनानै लाबोदों आरो बैयाव बहायदों नायनो हागोन गाइस दा जै जोङो फान जानोसै आरोना फान बानायनो होदों ओइ बेटा बिथाङा दा बानाय स' गाइस फाइनालि जाबाय आरोना स' गाइस नै रेडि जाबाय आरोना जानोसैलाय स' गाइस पानखौ जाखांबाय आरोना जोङो मा दसे फट' खेबसिगोन आरोना जोंना टीमा स' फट' खेबखांनानैनो जोङो थांसै आरोना गाइसमोन स' गाइस दिनै भिडिअ एसांनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो कमेन्ट खालामनो दाबाव मानोथो दिनै नोंथांमोननि लाइक आरो कमेन्टजोंनो आं मटिभेसन जागोन माने बांसिनबा बांसिन मोजां बानायनो होननानै स' नोंथांमोना मावनांला आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो अन खालामना लादो जाहाथे जेब्लानो आं गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि गिबि नटिफिकेसनखौ जेन नोंथांमोना मोननो हायो स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय